खुलुमबाय नोंथांमोन गुड मर्निं गासैनिबोसिम हेपि राज फुजा नोंथांमोन दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे फिसा आपडेट लानानै फैदों स्पेसियेलि जाय बिथांमोना राज फुजाखौ एबा कारजों नायनो थाङो स' बेनि बागै आं मोनसे फिसा आपडेट लानानै फैदों दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो मोनसे फिसा क्लिप्स भिडिअ लानानै फैदों नायना लाग्रोदो थ' नै सिगांनि फाइजार स' बिनि ग्लास बायलांजोब्बाय निफ्राय बायलांजोब्बाय बे खम गैला नै निफ्राय बायलांजोब्बाय ओमफ्राय आरो नैथ' बायलांखादो नै बायलांखादो ओमफ्राय नैनि ग्लासा बायलांदो आरो नै हेंखा जादो एसे गोजाननिफ्राय नायबा नुयो आरो दा सिनाय हागोन ना मिथिला ओमफ्राय नै दोलालांदो ओमफ्राय नैयाव फिसा माबा थायोमोन नै बायलांदो आरो नै बायदि थायोमोन जलांदो ओमफ्राय नैयो दुलुनलांदो आयना नैयो एसे दुलुनदो नै आयनायाथ' नै सिखोसालांदो बायदो नामा गोलाव गोथौ जादो ओमफ्राय नै दोलादो ओमफ्राय नैयो आथिं गाग्राया नै ससे हुथ्रुलांनानै माबालांदो आरो ना आरो दोंबावो नै थांबाय थांदो सब थांफाजोबदो आरो ना 100आव 80% थांदो हामा जादो बेखिबो दोलादो नै बायदि दोलादो ओमफ्राय नै साराय सारायसे माबादो आरो ओमफ्राय नैखिनि आयनायाबो माने जालानो आरोना ओरै जाबाबो नै ओरै जाना थायो आयनाया बायलांदो नै माने 10,000सो माने जासिगोन लस जासिगोन 10-15 हाजारसो थांसिगोन आरो अल बडिखौ सालायजोबनांसिगोन आरो थ' नोंथांमोना भिडिअसखौ नायबाय जानांगौ थ' बे जाथाया जाहैबाय थांनाय मैयानि मोनाबिलिनि मथा मथि 8थासो टाइमाव जादों आरो ना थ' जों मैया थांबाय जों बरमानिफ्राय माने राज फुजा नायनो थांदोंमोन आरो ना राज फुजा नायनो थांनायाव जों माने राजखौबो जों नुबोआसै आफस'स ना माने ओरैबायदि जादों माने दाथ' माने मेन हाइवेआव लामाया मोननै ना मोननैबो मा जादों मोनसे बारस'नाय लामा थायो होनबा नोंथाङा मिथिखायो जाय माने मेन हाइवेआव गारि सालायखायो स' बेटारि गंसे माने एख सिगनेल लाइट साइट एख उननियाव माने लाइटआनो जोङाखैमोन जों थांदों मथा मथि जों 60सो स्पिडआव थांदों जों गारि गैया नालाय जोंनि सिगाङाव एख गारियानो गैया जों हरसो सिगां बेयाव माने बेटारि गंसे अकसमात जों मथा मथि बारा नङा लामा डिसटेन्स मथा मथि 6 बा 7 मिटारसो जागोन आरो ना बेखिनि डिसटेन्सआव अकसमात माथो होबाय जों आरो 60 स्पिड दङ स' अकसमात माने क्रस खालामना होबाय थ' बेयाव जोंबो माने मा खालामदों अकसमात खालामनानै जों मा खालामदों माने आंबो मा खालामदों आङो सलायदों थ' मा खालामदों आङो स्कुटिना जा स्कुटिखौ मा खालामदों ब्रेक खालामबाय ब्रेक खालामनानै माने साइकेल सुस्रि माने एसां 60 आरो एसां खाथियाव बा स्पिड स्ल' जानानै सुस्रि ग्रोब नांनानै जों गोलैबाय आरो ना गोलैनानै जों मानसिया एसे उखुन जाबाय लोगोसे आरो गारिखौथ' बुंनांला आरो ना गारिनि अबस्था गाखिजोबखादों गारियाबो गोदानमोन गारिया नोंथांमोना भिडिअखौ नायबानो गम मोनगोन जे आं गारिया बेसे लानाया खैदिन जाखो आं गारि लानानै भिडिअ होदो थ' मेन बाथ्राया बेनो जाहैबाय थ' नोंथांमोनाबो जुदि थाङोब्ला बाइक एबा गारिजों नोंथांमोना एसे सांग्रां जानानै गारिखौ सालाय आरो आं खोनानाय मथेब्ला जों माने जेब्ला मेडिकेलाव फैदोंमोन आरो ना नायजानो थाखाय जों माने मेडिकेलाव फैदोंमोन अब्ला एसे बुंदों आरो ना डक्टरफ्रा बुंदों जे माने राज फुजा टाइमाव बुहुद जाखायो स्पेसियेलि जागायनाय टाइमाव आरो लोगोसेनो गारि फैदोंमोन बाइक थांदों गंसे ससे फैजाय राज फुजा जागायनाय समाव दा माने जागायगासिनो बारा गोबाव जायाखै राज जानाया स' आरो जोबाङाव जायो होनना खोनादों आरो ना स' नोंथांमोना एसे सांग्रां जानानै गारिफोरखौ सालाय बारा स्पिड सालायनाङा जोंबो जुदि 60 जागौ जोंबो बारा स्पिड आरो होनाला बयबो जों आरो गैलामोन बिराद गोबाव खाथियावमोन नोंथांमोना सांग्रां जा एसे थ' नोंथांमोना सांग्रां जा माने सांग्राङै थांबाबो मोजाङै थांबाबो माने गुबुनफ्रा एसे माबा रोङा ना किसुमान थ' इनियानो मा जादों नङा होनबा सिगनेल लाइट होनांगौ आरो एख उननिबो लाइटआ जोङाखै आरो जों नुस्लाबहरा ना एसे हरनि बाथ्रा बेखायनो नोंथांमोना एसे मोजाङै सालाय आरो जायै लोङै थांनो नाङा राज फुजायाव मोजाङै थांनानै मोजां थांनानै फै आरो एसे आरो जोंथ' बेयाव हमनो नागिरदोंमोन खिन्थु हमनो हायासै जों मा गोलैनानै माने हुआनो मोनाखै मा खालामनो मानो जालांदों आरो ना स' जों थांदोंमोन साब्रै जों सिगां थांदोंमोन उननिसो उन जाबोबाय जों सिगां मोनसे माबा खालामनो हायासै
स' हायोब्ला एसे माने लोगोफोर बुरजा लाना थां माने मोजां जायो एसे हेल्पफुल जायो आरोना जोंनियानो एसे खम लांनानै हेल्पआ बाहाय खम जाबाय नोंथांमोना एसे लोगो बुरजा थां खानै खाथामदो माने थांनो नाङा हायोब्ला बुरजा थां मोजां जायो लोगो बारा थायोबा बिदिनो आरोना बेखिनि आपडेटआनो आरोना जेबो नङा नायनो हागोन थ' मोजाङैल' सांग्रां जा बारा स्पिड माने मोनहां मोनहां जानाय टाइमाव बारा स्पिड होनाङा माने बारस'नाय लामा थायोना एसे नायनांगौ जायो आरो हरनि बाथ्रायाव बारस'नाय बहुद डिस्टार्ब आरोना बेखिनि आरोना स्पेसियेल बेखिनि आपडेटखौ लाना फैदों आङो थ' बेनि नङा जेनेबा थांबाबो गासैनि बेलायावबो जागोन ना सोरनिबा खाफालाव मा दं बेखौ मिथियाना नङाला स' थांबाबो माने आंनिया एख' जाया होननानै थानो नाङा माने सांग्रां जाना थाखा जेब्लाबो मोजां थांना मोजां फैयो आरो जायै लोङै सलायथारनो नाङा आरोना बुहुद माने जाबाय थायो होनना खोनाखादों आरोना बेखायनो थांनानै मोजां नायना फै फुजाखौ जायै लोङै थांनो नाङा गारि सलायनो नाङा आरो जोंनि बे बर'फोरनो माने बांसिन बाइकफोरजों एक्सिडेन्ट जानायखौ बांसिन खोनानो मोनो आरोना दिनै आंबो गुबुननिखौ माने खोनाबाय थायोमोन दा दिनै आंनो जानानै फैबाय थ' दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाबाय जोंहा थांनानै एसेबां खरसा जाहैबाय बाइकआथ' गेब्रेजोब्बाय दा फुजाखौबो नुवासै माबा जोंहा बुहुद लस जाबाय अखान्थि मोनबाय थ' बेनोसै आपडेटआ थ' नोंथांमोना आंनि आपडेटआ बेखिनियानोमोन थ' नोंथांमोना नायनानै बोरै बुंखो एसे लाइक कमेन्ट खालामदो आरो सेयार खालामदो आरो लोगोफोरनो दैथायहरदो बे भिडिअखौ जाहाथे बिसोरबो एसे सांग्रां जानानै फुजाखौ नायनो हायो जों हावलियाव थांदोंमोन फुजा नुवासै आरोना थ' जेबो नंला ज' नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थ' भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनोसै होमबा बाय बाय गाइस